खुलुमबाय आं दिनै रेप सं रोजाबगोन उदालगुरि भकतपारानिफ्राय पिंकु बर' फंबाया कमेन्ट हरदों मैयानि भिडिअ आदा मोजां मोननायजों गारजानानै दिनैसिमबो बावनो हायाखै बे फंबायनि कमेन्टखौ लानानै आङो दिनै नोंसोरनि सिगाङाव रेप सं रोजाबगोन बेनिफ्राय आङो थाम्बनेइलाव सोरबा फावखुंग्रिफोरनि फट' होदो बेखौ आं मोनदोंसो बेखौ आं बानायनाय नङा नोंसोरबो मोनखाजोब्बाय खोमा आंबो बेफोरबायदिनो वाट्सएपआव स्टेटास होनाय मोनलाबायदों आङो बे रेप संखौ लिराखैबो दा जाबाय थानाय जाथाय बेनिफ्राय आं बेफोरबायदिनो जिम खालामबाय थानाय समाव बे फंबायनि कमेन्टखौ नुनानै आं गोसोखांनानै आङो दा डाइरेक्ट नोंसोरनि सिगाङाव रेप सं रोजाबगोन आं गिबियावनो निमाहा बियो मानो होनोब्ला आङो नोंसोरनि सिगाङाव बेफोरबायदि सल' रोजाबनानै जानला मोनला मोसाग्लांनानै देखाय जाया जास्ट इन्जय हा जास्ट फानिसो दे ओरैनो आंनि रेप सं रोजाबनाया गोरोन्थिबो जानो हागौ बे फंबायनि कमेन्टखौनो लानानै आं रोजाबगोन बेनिफ्राय मोजां मोनदोंब्ला आंनि रेप सङा मोजां जादोंब्ला प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव अब्ला रेप संसो नालाय लाजिनायबो मोनदो मा होननानै रोजाबगोन मा होननानै देखायगोन ना समायला रेप संबाथ' हिप हपसो नांगोन र' साननि एसे साननि दानि जुगाव गोसो थोनाय मोजां मोननाय हाबा जानाय गोदो जों उन्दै समाव लामा दथायाव हाद्रि बालाजों ओंखाम संना गेलेनाय फिथा सावना गेलेनाय बेफोरबायदिसो जालांजोब्बाय य सेंग्राफोर गोसो थोनो मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनोबो हानांगोन सेंग्राफोर दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला दानि जुगाव फैसा खामाय फराय मोजां खामानि माव बिजनेस माव बेनि उनावसो सिख्ला गोसो थोनो नाजा दानि जुगाव सिख्लाफोराबो गावबा गाव खामानि मावनानै गावबा गावनि आथिङाव गसंनानै गिदिर फरायनानै बिजनेस मावनानै साख्रि मावनानै गावबा गावनि नखरखौ दाग्रा जालांजोब्बाय सेंग्राफोर सिख्लाफोरखौ नांगौब्ला फैसा आरजिनानै ला नङाब्ला सिख्लाखौ गोसो थोनानै हाबा खालामखांनायनि उनाव न'आव दोननानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनांगोन फैसा खामायनानै लायाब्ला सिख्लाफोरजों उनाव गारजागोन गोदोनि दिन गैला गोदो जों कलेज फरायनाय समाव मबाइल गैयामोन मबाइल गिदिर गैयामोन फेसबुक इन्स्टा रिल्स टिकटक मोसाग्लांनाय बायदिसिना सिख्लाफोरनि जों नुवामोन नाथाय दानि उन्दै फंबायमोना फेसबुक इन्स्टा रिल्स गुबुन सिख्लाफोरनि मोसाग्लांनायखौ नायनानैनो दिन हगार हरसै फंबायमोन मोजां मोननो रोंदोंब्ला गोसो थोनो रोंदोंब्ला बावनोबो नाजा सेंग्राफोर गोसो थोनो रोंदोंब्ला मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनोबो नाजा थैबायलै टाइम पास ओरैनो इन्जय दान अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द